हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै आंनि फार्माव फैनानै आं मोनसे गुसुं भिडिअ बानायबाय आङो आगोलाव नोंथांमोननो आंनि फार्मनि सोमोन्दै आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो खोन्थाबाय जे आंनि फार्माव मा कम्पानिनि दाउ लायो आरो मा दाउ आङो फिसियो प्राइभेट लायो ना कम्पानि लायो आरो बेजों लोगोसे बेसेबां बेनिफिट मोनो आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफ्राव देखायबाय दा आं भिडिअ फैयो हायो जोबोद बेसननि थाखाय आङो गोबावसैमोन बेनिफ्राय बै समाव आं नोंथांमोननोहाय आङो फार्माव माने दै होनायफोरखौ अट' ड्रिंकार होनाय जायाखैमोन आङो मेनुवेलि होनाय जायोमोन नाथाय आङो दा फाइनालि आङो निप्पल काप आं होबाय नोंथांमोननो आङो देखायगोन बिनिफ्राय बेसेबां खरस जाखो आरो बेसेबां मुलाम्फा जायो मानि थाखाय होनाया मोजां बेनि थाखाय आं नोंथांमोननोबो गुसुं भिडिअनि गेजेरजों दिनैहाय फोरमायगोन दा नै आंजों लोगोसे दङ मा नाम नोंनिया? My name is Emmanuel Bushumatari. You? My name is Tempo Najari. नोंसोर मा मा खननो गोरों खनसाय मा मा गान खननो गोरों दे देम्फो नों फार्स्ट मा गित खननो गोरों दे गोख्रै Johnny Johnny yes papa eating sugar no papa telling me lie no papa open your mouth ha ha ha. Johnny Johnny is papa eating sugar no papa opening mouth ha ha ha. लोगोफोर बिसोरो आंनि बिबोनायफोर ओमफ्राय फार्माव आंनो दंफायो आरोना ओंखायनो आं भिडिअ लाफाबाय दायो मेन पइन्टआव फैदो आंनि फार्मनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो आङो बुंदोंमोन फोरमायगोन दा आङो बिदिब्ला नायदो दाउआ दिनैजों 600 ग्राम 800 ग्राम जाबाय 18-20 दिनसो जाबाय खोमा बिदि जाबाय दायो आङो नोंथांमोननो जि आं मोनसे होनदोंमोन ना निप्पल कापनि सोमोन्दै नैबे निप्पल काप सिगां आङो आं नैबेबायदि मेनुवेल दाबोराव दै होनाय जायोमोन बेनिफ्राय बेयाव दिनावहाय खननै फुं आरो बेलासि माने बिराद खस्थ' जायोमोन आरोखि दा बेनि थाखायनो आङो बेखौ दोनथ'नानैहाय नैबे निप्पल काप होनानै होबाय जोबोद इजि नैबेखौ ओरै खालामबानो बियो गयो बेनिफ्राय सुनो मानो बिराद माने सुबिदा आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे दैया बे अट' जेब्ला दैया माने बेवहाय नैबेबायदि लेभेलनि थागोन जेला खम जागोन अब्ला बे स्प्रिं दङ बाहाय बे स्प्रिं दङ बे स्प्रिंआ जेब्ला ओरै बुखोगोन अब्ला नैबे नजलनिफ्राय दैया माने बाहाय फैगोन आरो ओमफ्राय दायो दैया लेभेलाव दङखाय बे दैया माने गवाखै दा बेबायदि नै बेबायदि होबाय नै जुदि सोरबाया मेनुवेल होनो बाबाय माने जोङो समनि आंखाल ना समाव जों समखौनो मोना जों बेसेबां जोङो फुंनि मोनानि माने जोङो दाबोर सुनाय गारनाय माने बहुद टाइम नाङो आरो बेखायनो माने एसे इजि प्रसेसआव माने आदाराथ' दिनै होबा सानैसो थायो नालाय ओंखायनो एसे सुबिदा बायदियै खालामनानै लानाय जाबाय दा बेखौहाय माने एसे लर सर जायैनि माविनि बेबायदि स्टिलनि बेबायदि एसे स्टेन्ड सापर्ट होदेरनांगौ जायो बेनिफ्राय मावो आरोना बियो दाउआ खारनायजों मावो ओंखायनो माविनि खुन्थिया दोदो ओमफ्रायहाय बेखौ लेभेल नै बेबायदिनो खालामनानै लादो आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो मेनुवेलखौ जायफ्रा बाहायो नोंथांमोना जुदि लानो गोसोबा अट' ड्रिंकारफोरनिफ्राय बेयोसो साबसिन अट' ड्रिंकारा दैया गलाबायो बेनिफ्राय बे निप्पल बे कापआ माने लेभेल थायो आरोना ओमफ्राय खिन्थु बानायनाया माने थिग बानायनांगौ सम माने थिग आथा होनानै मोजां जुदि बानायोब्लानो माने जायो दा नै आङो गासैखौबो माने टटेल 140टा काप बेवहाय होनाय जाबाय दायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय माने मेनुवेल दै होनायनिफ्राय माने दा कापआव होयोब्ला टाइमा जोबोद सेभ जायो ओमफ्राय जोङो समावहाय ओरै थांनो बेरायनो थाङो आरोना ओमफ्राय बे समावहाय जोङो समावहाय दै होनो हाख'वा जेब्ला 35 to 40 दिनसो जागोन बेयाव ओरैबायदि दाउआ दै लोंगोन आरो माने नोंनि दै होनायानो माने हास्लाबै बायदि जायो ओमफ्राय दिन गरमाव ओरैबायदि दै लोङो बेनि थाखायनो माने अट' ड्रिंकार बा बे कापखौ होयोब्ला माने नोंनि खामानिया बहुद सेभ जायो बेनिफ्राय नोङो गोसोबायदि थांनो बेरायनो माने बुंनो थाङोब्ला फार्माव खनसेल' नायफैबानो जाबाय माने बे दंफां गुन्दैखौ जास्ट हासिनि होनो खनसेल' हाबदो बेनिफ्राय गोसोबायदि बहा थांदो बहा बेरायदो माने दैयाथ' अट'मेटिक थाखाबाय आदाराथ' खनसे होगासिनो सानथाम थाखाबाय माने फ्रि जायो आरो ओमफ्राय जुदि मेनुवेल होयोबा फार्मावनो माने समखौ होबाय थानांगौ जायो नाथाय जोंहाथ' फार्मावनो सम होजोबनो गोसो गैया नालाय एसे ओरै थांनोबो लुबैयो बा ओरै खामानिबो जायो
बेनिखायनो बे कापखौ होनाय जाबाय आरो दा जुदि नोंथांमोनाबो आंनि सोरबाफोर लोगोफ्रा जुदि लानो लुबैदोंबा बा होनो लुबैबा होनो हागोन बेयाव टटेल खरस थांदों माने बे कापआ मोनसेयावहाय 165 ना 66 बिब्दि लादों माने टटेल बुंनो थाङोब्ला 40 to 50,000सो थांबाय आरो माने बेवहाय नोङो पाइप आथा साथा बेनिफ्राय बे सापर्ट बेखौ नों एक्सट्रा बायजोबनांगौ जायो आरो ओमफ्राय दिरुं सुरुं बेफोरबो दाम ना केजि 200 थाखा 200 250 थाखा दिरुं ओमफ्राय लेबार खरसा टेकनिसियान टटेल इलेक्ट्रिसिटि थाङो आरो माने फार्म नाय फार्म ओमफ्राय सोरनिबा फार्मा जुदि खम होयोबा खम थांगोन आं बेखौ बुंनो थांला दा बेबायदि जायो आरोखि दा लोगोफोर दिनै आंनि फार्माव गोदानैहाय आङो बेबायदि सोनायखौ आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय आं खोन्थानाय जाबाय जुदि सोरबाफोर लानो गोसोबा लाबानो जाबाय बेनिफ्राय बे जे अट' ड्रिंकार मोनसे होयोना बेनिफ्राय नैबे कापआ बुहुत बेटार गोबां आं फार्मारफोरनाव सोंदों खबर लादों दा गासैबो फार्मारफोरना बुंनो जाहैबाय बे कापआ बेटार आरोखि जायफ्रा फार्मार लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नोंथाङा बेसेबां जाखो आरो मा कम्पानिखौ नोंथाङा लादों आंनि कमेन्टआवहाय खोन्थाहरदो बाय बाय